guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै गाइस आं दायो मादबगहाय गामियावहाय दङ आरोना जोंनिनो जायगा खाथियावनो ओमफ्राय बेयावहाय माहा शिवरात्रियावहाय बेयावहाय सानथाम सानब्रैनि बेफोरबायदि हाबाफारि खुंफुंनाय जायो आरोना ओमफ्राय बेयावहाय दिनैहाय जिहेतु ख्रिस्टि मोसानायनि आंखौ इन'ग्रेट खालामनो थाखाय लिंहरदोंमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो जेसे हायो शेयार खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो दा मा होनोथ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो वाव माथो मेलाया बिराद गोदोरानो जायो आङो थाबायहैनायानो जायासै आरोना टेक्लाया थाबायहैदोंमोन नालाय टेक्लाया नोंथांमोननो अननानैहाय दिन्थिनो होननानै भिडिअ खालामनानै लाबोबाय स' बिनि थाखायनो टेक्ला आरो आगै कृपाखौ थेंक इउ स' माच भिडिअ खालामना लाबोनायनि थाखाय नायलाय बवा मिना बाजारबो फायलायलायदो स' आङो टाइमा सोलाबासैना नङाबा आङो बाङाय नायबावनो गोसोबावोमोन मेलाखौ खिन्थु दायोथ' फुं समसो नालाय ओमफ्राय मोनायावबा बिराद मोजां जागौमोन आरो नायनो थाखाय অভিনেত্রী একট্রিস গেমশ্রী ডেমারিক আমি আপোনালোকৰ ওচৰত আমি অনুৰোধ কৰি আনিছোঁ গতিকে তেখেতে আজিৰ এই বড়ো খ্ৰীষ্টিৰ যিটো নৃত্য প্ৰদৰ্শন হ'ব সেইটো তেখেতে উদ্বোধন কৰি দিব তেখেতে আমাৰ মাজত আহি উপস্থিত হৈছে অলপ পিছতে আমাৰ এই আজিৰ কাৰ্যসূচী বা প্ৰগ্ৰামটো আমি আৰম্ভ কৰিম আৰু এই আমাৰ বড়ো কৃষ্টি নৃত্য প্ৰদৰ্শনটো উদ্বোধন কৰি দিব আমাৰ বড়ো ছবি জগতৰ অভিনেত্ৰী গেমশ্ৰী ডেমাৰী তেখেতৰ বহুত ছবি আছে ফিল্ম আছে বড়ো ফিল্ম আছে গতিকে তেখেতে আমাৰ মাজত আহিছে मेरा मुख्य आफादगिरि हेमन्त सरकारिया बिथाङा गांसे आर'नाइ मान बावबाय बिथांखौ नै बे समाव रायजो राजा नोंथांमोन मेला कमिटिनि नेहाथारि नंगुन बर' बिथांखौ खावलायबाय बे समाव बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि एक्ट्रिस गेमश्री डैमारिखौ दिनैनि बे बर' ख्रिस्टि मोसानायनि जिथु हाबाफारि बेखौ बेखेवनानै होनो थाखाय आङो खावलायबाय दिनैनि बे जा महा शिवरात्रि जा हाबाफारि खुंनाय जादों बेवहाय दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो आं दिनै बेवहाय फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे जा दिनैनि महा शिवरात्रि जा खुंफुंनाय हाबाफारि बेखौ लानायनि थाखाय आं बिथांमोनखौ जाय बे आफादखौ सामलायगिरि आफादगिरि बा लेङाइ आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बयखौबो साफ्रोम सोद्रोमाखौनो आङो साबायखर बावदों जे बिथांमोना इमान मोनसे गोथार जोंनि जा शिवरात्रि महाशिवरात्रि गोथार सानखौ बेफोरबायदि
गाजा गोमजायै खुंफुंनो जा हाबाफारि लादों बियो मोजाङैनो मोजां थांथों आं इसोरनाव बेखौनो आर'ज गाबो आरो लोगोसे दा जोंहा नै आगैमोना फंबाय बिनानावमोना ख्रिस्टि मोसानो थांगासिनो स' नोंथांमोनाबो मोजाङै नायबानो जाबाय आरो लोगोसे आंखौ हांख्रायनानै लाबोनायनि थाखाय बयनिसिमबो खेबसेबाव साबायखर बावहरनाय थाबाय आरो दिनैहाय फार्स्ट टाइम जिहेतु इयुनावबो आङो फैगोनखौ मिजिंथिबाय आरो खोनानो मोन्दों आङो बिराद बोसोर सिगांनिफ्रायनो बेयावहाय बेफोरबायदि हाबाफारि खुंनाय जायो आरो लोगोसे आङो मन्दिरावबो दासिमबो हाबनाय जायाखै मन्दिराव हाबनानै आं नायनो गोसो जा जोंनि सिगांनि अन्थाइ इसोरनि जाखिनि मन्दिरावहाय दङ बेफोरखौ जारिमिनारि जा अन्थाइफोर दङ बेफोरखौ आङो नायनो हांखुर जादों खोनानानै आरो नोंथांमोनखौ बयनिख्रुइबो साबायखर बावहरो आङो नोंथांमोना बयबो फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायावहाय मदद खालामफैनायनि थाखाय साबायखर जोबोद जोबोद साबायखर थाबाय बिथांनिसिम नैबेनो जाहैबाय माधबगहाइनि मन्दिर शिव मन्दिर मोजां थांदो रयखौ नै गोदोनि अन्थाइ गोदोनि अन्थाइ जोङो बेबायदि अन्थाइ जोङो जानला मोनला जायगायाव जोङो नुनो मोना जोङो माखासे मिथि समनिफ्रायनो नैबेयाव माखासे अन्थाइनि बेयाव हांखो दङ बेफोरो हयथ' बेयो गोदो गोदायनि मोनसे दरजाबो जानो हागौ होननानै जों सानदों बेबायदि अन्थाइ दङ आरो ओमफ्राय ओरैनो उनथिंजायबो दङ आरो माखासे अन्थाइ बिदिनो हा सिङावबो गोदोलांबाय आरो बेबायदि माने थानसालि बा बे मन्दिरनि सोरगिदिं बेबायदि अन्थाइ दङमोन आरो माने सिगांनिफ्रायनो नोंथांमोना जेनेबा सिङाव हाबनानै नुबाय बेयाव माने बिथाङा बुंदों बे मन्दिर सिङावहाय जिथु गाइखेर लुग्रा जायगा दङ ना इसोरनि बे शिब बाबानि जिथु लिंगआवहाय बे खाथियावहाय ओमफ्राय बेयावहाय गाइखेर लुबालायनो सिंग्रिनि जिथु मन्दिर ओमफ्राय आरो लोगोसे जिथु कामाख्या मन्दिर बेयावहायलायनो गाइखेरा नुजाहैयोमोननो गोदोनि समाव दे ओमफ्राय जानोबो हानाय गोदोनि समावहाय नाथाय दायोबा जायोना जाया बेखौ मिथिला होननानै बुंदों बिथाङा ओमफ्राय जिहेतु बेकग्राउन्डआवहाय मेला
नालाय एसे बेकग्राउन्डआव मेथाइ दामबाय थानायनि थाखाय आं होनो हायासै आरो बेखायनो भइस अभार होनो गोनां जाबाय ओमफ्राय बयखौबो लोगो मोननानै आं बिराद गोजोनबाय थेंक इउ स' माच आंखौ राइडआव फैनायनि थाखाय आरो लोगोसे जिहेतु फुंनि सममोन बयबो फ्रि गैयामोन खोमा बेनि थाखायनो बयखौबो लोगो मोनजोबासै अब्लाबो गोजोननाय मोनबाय ओमफ्राय मन्दिरावबो हाबखांबाय जिहेतु मन्दिर सिङावहाय बिराद मोनसे गोजोन थाजिम थासारि आरो बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय बिफांफोराबो जा समायना जा गिदिर बिराद गिदिरानो जायो मेलाया आं खाथिनिबाबो मिथियाखैमोन आरोना सिगाङावहाय ओमफ्राय दा थांनो मोननानै आं गावखौनो बिराद गोजोननाय मोन्दों फैसा दिहुनहैनो नागिरदों जोंहा बिमाया इथिं जागोन ना मागोन नालाय आय आखाया मा बैसा नुदो दस जाबायना औ बेयाव औ दंदो संथासन दैमा दिस्लिनोसै र' wah handwriting awalnya muzang bausule Dinjar seli cuma tuh saya bimele Zadu tuh आं इदि लिरखायो आरो बेलेग लिरबा मोना फैसा Nengko? मोना Inglisआव लिरनो रोङा? ना आं मोना नोंनि आखरा माथो बेयाव बिदिसो होनना बुङोना नंगौ ना दे थांदो होमबा नोंखौ ना बखवा गाबोन आं मोसौरायखौ बखवा बिदि जादो Berbeda जादों थांगासिनो दं माइनावबो Hello guys दायो जोङो न'आवहाय थांगासिनो आरोना जोंनि न'आव जोंहानि न'निफ्राय गुवाहाटी न'आव थांगासिनो आरो बुगिया गोथावथारलै न' मोनबायना रा थांगासिनो दं मोनहैसिगोन नै आर्मिखौ लालांजोबनि र' बिसोर जाबावनो बैग्रिखौनो टपलायनो हरबाय आं थांगासिनो दं दिनै गुवाहाटी मोनहैसिगोन ओइ बुग्रिया गोथावथार हरबाव मोनसे जोंनिया ओइ गोदोद्राया गोथाव जानाय नङा दांलै हा? लाय एसेखौ लानाया गोथाव आरो Thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye